लान्था गुन्दा बिब' जग्रा संसाराव बिब' जनायखौ नोंखौसो नुबाय आं मुगैसै नुवाखैमोन आं रावखौबो नोंसोरखौसो नुबाय आं बिब' फंबाय बिसिना गंसेयाव उन्दुनानै उमथेन माबा ब्रा गानहोलायनाय पेन्सि गानहोलायनाय माबा माबि सोलायनाय भिडिअ बानायनायखौ नोंसोरखौसो नुबाय आं हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायना होलांगोन ओमफ्राय नै बिराद माने फुङावनो लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आङो मानो होनबाथाय अखा हाबाय दङ लोगोफोर हरनिफ्रायनो अखायानो अखा माने अखायानो गारनो रोङाखै आरो ओंखायनो माने अखा बोथोराव फुं समाव माने गाइखेर साजों ओमफ्राय नै आटा दाखालि जे आटा मोननाय भिडिअ होदोंमोन आटा ओमफ्राय सुजि मोननाय बेखौनो माने लगायनानै फिथा सि एवनायजों लोगोसे नोंथांमोनखौ स्राय बरायहरनानै लाग्रोनो थाबाय आरो लोगोफोर माने फुङाव गुदुं गुदुं अखा बोथोरनि मा जागोन मा मागोन मोनोना लोगोफोर अखा हाबाथाय साजों सा गोजा ओरैनो माने लोंनो बायो ओंखायनो माने नै स्राय बेखौनो एवनानै लाबाय आङो ओमफ्राय नै बिथिंजाय एवबावनो दङ आरोना गासैबो थावनिल' बाहादुरि थाव नङाबानो जेबोआनो एवजाया होनाय बायदि आरोना ओमफ्राय नै आंहाना खामथाबलाय लांबाय थावा एसे खम जानानै आरोना जेब्लाबो अरजाला मोनबानो जासिगोन सुजियालाय ओरैनोबाबो गोथाङै जाजाखायो माबा एवस्रोनानैबाबो जाजाखायो सौराय गुन्दै बायदि मा सना आथुरानो जालायबाय नोङो दे जादो मासे जादो ना मासे जादो नै खामलायलांबाय आंनाव अरा बारा जानानै मासे जामा मासे जा नो जाद' जादो गुदुं ओइ मा गुदुं खामदो बाबा दैयाव गेलेनाङा बाबा दैयाव गेलेनाङा अखा हाबाबो बिनो हायाबाबो बिनो बिसोरनि थाखाय अखा हाबाबो जि खस्थ'खा दैयाव गेलेनाङा होनदो आइया दैयाव गेलेनाङा इखिजा इखिजा दैयाव गेलेनाङा दुगैस्रां लोबस्रां स्र' खावब्लिब्लिद इसे देलायना लाबाय आरो बोथोरा बिराद लेथ्रा लोगोफोर इनिफ्राय माने बिराद अखा हादों हराव गैला गोजाव लांजोब्बाय जोंहानि माइ गोमोना माइ मोथिया लोगोफोर दाखालिनो माने माइ हानायनि नोंथांमोननोथ' खोथाखादोंमोन ना भिडिअ'थ' होआखै होनायालाय ओमफ्राय माइ हानायखौ नोंथांमोननो खोथाखादोंमोन ना बे माइआ दिनै एकदम दैबानाजों लोमसाव लांजोब्बाय हराव ओरैबायदि अखा लोगोफोर जौदुनि दैया जेरै लखबो बिफोरबायसा जौदुनि दै लखबनाय होनाय बायदि आरोना मोनायाव अखाया ओमफ्राय बहाथो माइ गोरान थाबावनो बिदियावलाय साफा सिलांजोब्बाय आरोना बोहैलांजोब्बाय होननायानो बुंनांसिगोन आरो दैबानायाव ओमफ्राय दाबो नै ख्रेब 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 हागासिनो आरो बोथोरा ओरैबायदि लेथ्रा नांगौ समाव माने अखाखौनो मोना आरोना दैज्लां समाव माने माइ गायनाय समाव मानसिफोरखौ दै सारै सारै गायहोजोबनानै ओरैबायसा खस्थ' खालामदोंमोन नै दायो आरो मोननाय टाइमाव हानानै आलाय सिलाय आरोना माइ हानाय टाइमाव अखायाबो हाना होनानै ओरैबायसा माने आलाय सिलाय खालामना होगारगारबाय बोथोरखौबो एखनब्ला माने बिराद रायनांगौबो जायो मानसिफोरा एखनब्ला माने बिराद माने मोजांबो मोनो एखनब्ला रागाबो जायो होननाय बायदि आरोना ओमफ्राय दायो माइ गोमोन माखाखौ फुरा माने फिसिजोब्बाय आरोना ओमफ्राय बिनो अबस्थायाबो बिनो लामाबो गैया लोगोफोर ट्रेक्टर आरिबो सोजानो लामा गैया बिदियावनो बिफोरबायसा माने अबस्था जानानै होयो आरोना गायनाय समावबो आथुर आथुर गायनाय आरो नों हागौ ना आं हागौ बेनिफ्राय आरो हानाय समावबो मोननानै दा अखायानो अखा आरोना मा बुंनो आरोना ओमफ्राय ओजोंहाय माने जेने तेरे नारा नाथार अमा आदारखिनिखौ रुनानै लाबाय अखाजों बांख्लाजोबाबो ओमफ्राय अमानो आदार होना फैबाय लोगोफोर दासान्दि अमायाथ' बड' गैयो नोंथांमोनाथ' मैयानि भिडिअ मिथिखाबाय दायो जागोन ना जायाखै मिथिया ओमफ्राय जेब्लासिम जायाखै अब्लासिम माने आदारखौ हैबाय थानांगौ आरो बे माने बुन्दानि मालिकनाव आरोना जायबा अमानि बुन्दानि मालिक बेयाव माने हैबाय थानांगौ आरो एसे आदारखौ माने बांद्राय होनो होआ बाल्थिंफोर गाहाम होनो होआ आरोना ओरैनो सादारन एसेल' आरो बिदि टाइमाव माने जानाय टाइमाव माने एसेल' होनांगौ आरो होनांगौनो ओमफ्राय माने मालिकआ खोन्थाहरनाय लेखा आङो दायो आदारखौ एसे होनानै फैबाय आरो ओमफ्राय दुगैस्रां लोबस्रां स्र' लाबाय मा देखायलांनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअ गेजेराव सिनायलांबानो जाबाय थोदोंबा इयाव बाल्थिङाव होआ बाबा नैयाव होफै नैयाव अमानो इदि गारजोब्बाय नाहाय नोङो सुजिखौ आं अमानो होनो लाबदो नै दा दसे थानासो होनांगोन नङाबा खामथाबजोबगोन इयाव होनाङालै बाबा बाल्थिङाव नोंजोबा मा हाबा मावना जानोहाय बेथो इयाव गारजोब्बाय इदि गारजोब्बाय ओमफ्राय हायाव बाल्थिङाव मानो होखो इदि इयावसो होनांगौना नैयावसो अमानो
अखा बोथोरजों बाजार साजार खरस खालामनोबो हायाखैहाय लोगोफोर माने फुंनिफ्रायनो हरनिफ्रायनो अखायानो अखा नालाय ओमफ्राय आं दिनै माने भिन्दिजों आलुजोंनो ग्लब ग्लब संनोसै आरो फिसालानिबानो माने बिराद फेभरेट ओंख्रि आरोना लोगोफोर ओमफ्राय नै एवफ्रामना दोनखादोंमोन आङो भिन्दिखौ बरियानो ओमफ्राय खामफ्रामबो लायाखै आङो बारा ओमफ्राय नै आलुखौबो माने सागं एसे सादबना लाबाय आरोना लोगोफोर इनिफ्राय माने ग्लब ग्लब गोदौ होबाय थानोसै ओमफ्राय दुन्दिया सुन्दियाबो लाबोखानायबो गैया आरोना जेबो गैथारा ओमफ्राय बेखौनो माने दिनैनि ओंख्रिया जाबाय बेखिनियानो आरोना लोगोफोर जोंहाना भिन्दिजों आलु ओमफ्राय नासा जेबो बेदर बेला गैया आरोना ओमफ्राय ओजोंहाय नै गाइखेराबो ग्लब ग्लब गोदौफावगासिनो दङ ओमफ्राय नै आङो जों बोराय बुरैनि थाखाय ना गोरान बाथोन आरोना ना गोरानसो लोगोफोर गोथां गैया ओमफ्राय ना गोरान बाथोन देनोसै ओमफ्राय फिसालाफोराथ' बेखौनो जाखासिगोन नालाय आलुजों भिन्दिजों बिराद मोजां मोनखायो आंना फिसाला गेदेरा ओमफ्राय नै इखौ थावजों फ्राम फ्राम एवना लानोसै ओमफ्राय आङो सामब्राम गुफुरखौ थावजों एवलाया लोगोफोर ओरैनो गोथाङै होबासो मोदोमनाय मोनो आंहा ओमफ्राय नैखौ एवना लानोसै ओमफ्राय ना गोरानखौबो थावजों एवना लानोसै ओमफ्राय बाथोन आरोना बरिया स्पेसियेलि बाथोन देनोसै आरो दिनै बाथोनासो माने ओंख्रिखौ खहाबोसिगोन माबा ओंखामखौ खहाबोसिगोन आरोना खबसे बारा मोनबाय लोगोफोर नै भिन्दिजों आलुजों जि बरिया मोनखाबाय आरोना बारा माने गथाबो खालामासै बारा माने दैलावबो खालामासै आरोना मोनबाय लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंजाय आलौ सामब्राम एवनायाबो मोनबाय ओमफ्राय ना गोरानखौबो एवखांबाय आङो ओमफ्राय दायो देना लानोसै ओमफ्राय लोगोफोर ओजोंहाय आरो मैथाजों ना गोरानजों मोनसे संबाय आरो फिसाफोराथ' जाखाया नालाय लोगोफोर ओंखायनो आङो भिन्दि ओंख्रियाव होआसै ओमफ्राय मैथाजों ना गोरानजों एकदम तुब तुब माने फाजाबो नङा ओंख्रिबो नङा जेब जेब संबाय आरो बरिया नै दाबायदिनि मैथाया बिराद मेजेम जाबायहाय लोगोफोर नै मा होनो जि समायनाखा ना गोरानाबो नाथुरबो दं बोथियाबो दं लगाय गथाय आरोना जि गोथाव नुखाबाय लोगोफोर मोदोम फबजोब्बाय अखा हादों नालाय खोमसि खोमसि लोगोफोर इनिफ्राय माने ओंखाम ओंख्रि संहोलां भिडिअ नायहोलां नायनो नागिरबाय माने ससियेल मिडियायाव ओरैबायदि निजोरा इनिफ्राय आरो मैदेर बिमा ओमफ्राय आरो आलु बिसोरनिल' दावराव आरो ओरैबायसा नायजाया लोगोफोर आयै बाथ्रा खोथायानो बबावबा फानना जानाय रेन्दि गुन्दा गुन्दि इदिल' आरो मुथुथे बाथ्रायानो एकदम खोनासंजाया आरो लोगोफोर इसोरबा इसोरनिल' जाहैबाय आरोना ससियेल मिडियाखौ माने इसोरो एकदम मैद्रुसो खालामथारबाय आरोना लासिं सिंनो बयबो गेदेर उन्दै मानसि नायो बयबो माने माब्लाबा समाव नायफ्लाङो नायाबाबो नायफ्लाङो दा जोंनो माब्लाबा मा जालायखो होननानै नायफ्लाङो दा इसोरनि माने बाथ्राखौल' माने खोनासंनांगौ आरोना गुन्दा गुन्दि फाननाय फानि रेन्दि अबा फानहैनाय अबा मानाय आरो दाथ' निजोराया आरो इसोरनि थाखाय माने आलुजों मैदेर बिमानि थाखाय भिडिअ मोनसे लाबोदोंना गावनि सायाव माने भिडिअ खालामबाय थानायनि थाखाय रागाजोंनो लाबोदों बेनिफ्राय बे भिडिअआनो जाहैबाय माने बिब' बिनानाव माने बिब' फंबाय उन्दुलायनाय गोसो थोलायनाय बदनाम जालायनाय इदिल' आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअखौ एसे होना होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय बाथ्राया सोरनिया सैथो ना आलुमोननिया सैथो ना निजोरानिया सैथो खुनु माने हमनानैनो मोनलाय लांला आरो आङो आलुजों मैदेर बिमाखौबो माने सानो आरो आसलथे बिसोरो बिब' फंबाय ना माबा मोनसे ओरैनानै फाबिलायलाङो आं मालाबा बै फिसा पेन्टि फिसा ब्रा गाननायफोरनो ब्रा गानलायनाय भिडिअ मालाबा लाबोयोना मालाबा ओरैहाय ब्रायावनो माबा दुदु होलायनाय मानाय इफोरबायसा बुहुद माने भिडिअ लाबोयो आं इसोरखौबो बिराद माने सम सानफ्लांगारो आरो लोगोफोर मानो बेफोरबायसा भिडिअ लाबोयो मायो आसलथे मा जामारो इसोर होननानै आंबो साननानैनो मोना जियानो जादोला लोगोफोर निजोराया आलुनि सायाव बा मैदेर बिमानि सायाव मा बुंखो नोंथांमोना नायब्लानो जाबाय आरो बिराद माने लासिं सिंबो आरोना बिराद लासिं सिं इसोरनि भिडिअखौ माने नायाबाबो थानो हाया आरो माब्लाबा माने समाव नायफ्लाङोबो आरोना नाया होननानैबो माने थाथारनो हाया मालाबा नायफ्लाङोबो ओमफ्राय लोगोफोर नायलांबानो जाबाय नोंथांमोनाबो एसे लान्था गुन्दा बिब' जग्रा संसाराव बिब' जनायखौ नोंखौसो नुबाय आं मुगैसै नुवाखैमोन आं रावखौबो नोंसोरखौसो नुबाय आं बिब' फंबाय बिसिना गंसेयाव उन्दुनानै उमथेन माबा ब्रा गानहोलायनाय पेन्सि गानहोलायनाय माबा माबि सोलायनाय भिडिअ बानायनायखौ नोंसोरखौसो नुबाय आं सैमानि फिसाला जोंनो ओइ आलु लान्था थाखुर गुन्दा लाजि रोङै बिब' जग्रा आंनि भिडिअ मा लाबोबाय थादोंलै नों घन्टा हो नों आंजों जेद नांमारदोंना घन्टा हो
नोङो जुदि गुन्दिफोरजों फाननानै जाग्राफोरजों नों कन्टेक्ट गैलायाबा नों आंखौ मा बाथ्रा बुंबाय थादों मा बिसोरो नोंनो थुना हरबाय थादों नामा नोंखौ शिलं सिराप बुन्दि माबायावहाय दैयावहाय नोंखौ जोख्लाय हरगोन आं साला गुन्दा नोङो आंनि भिडिअ लाबाय थादोंना आंनि भिडिअ लाबोना नों बिराद डलार खामायगासिनो नामा नोङो दायो हा लाजिनो रोङै लान्था नोंलाय माथो बेबस्थायानो गैया खर' लान्थाथा हायथाथा थख्लाख्ला माथो हटेलावसो खारिखर मावनानै जायो नोंलाय लाजिनो रोङै बिदि जाहोनायावथ' नोंना हिनजावा नोंखौ गाननाखादों आरो नोंथ' खावब्ला सिन्थानिसो नोङो माबानि हुग्राजुलिनि हा गोदाननि लेवरा नों दोखो दोखो बुनानै माथो बिब'बो फंबायबो होखारहरजानायसिनो माथो नोंलाय बिब'खौ लागायनायनि माथो नों बुना होखारहरजादों नों गामियावनो दोनजायानो माथो नोंलाय लेवरा आंनाव दासो कन्टेक्ट फैदों खावब्लानिफ्राय माने आंजोंबो बुहुत मानसियानो आंजों फलोवार्स दङ बिसोर आंनो खोन्थाहरफिनो जेरै नोंनो बै गुन्दि लिडारफ्रा नोंनो जेरैहाय फन हरै हरै नोंनो खोन्थायो नै बेबायदि आंनोबो आंनि फलोवार्सफ्रा खोन्थाहरो लरग' लान्था गुन्दा बिब' जग्रा संसाराव बिब' जनायखौ नोंखौसो नुबाय आं मुगैसै नुवाखैमोन आं रावखौबो नोंसोरखौसो नुबाय आं बिब' फंबाय बिसिना गंसेयाव उन्दुनानै उमथेन माबा ब्रा गानहोलायनाय पेन्सि गानहोलायनाय माबा माबि सोलायनाय भिडिअ बानायनायखौ नोंसोरखौसो नुबाय आं सैमानि फिसा लाजिनो रोङै नोंसोरो लाजिनो गोरोङा मालायनि कन्टेन्ट लाबोआ आरो गोबां मानसिखौनो जावो नोंसोरो बिराद जिंगाब रायखर जायो नुनो मोनो ससियेल मिडियायाव फेसबुकआव गोबां मानसिफोरजोंनो रायखर जायो लाजिनो रोंगोन ना रोङा नों आलु गुन्दा लान्था थाखुर लाजिनो रोङै हिनजावखौ जाहोनो हायि नों बायदि मानसिया गारनानै खारजादों मोनथिबाय इटुजेट आंबो प्रुफखौ होनो हायो मोनथिबाय आं नोंनि मा दुश्मनमोन आंनि भिडिअ लाबोनो नोंसोरो मा दरखार हो नोङो बैफोर फाननानै जाग्रा मानसिजों कन्टेक्ट दंजोबो कन्टेक्ट बिसोरथ' गखाया आंनाव इटुजेट आं बोलोजों जुजिग्रा मानसि नङा आङो सोलोजोंसो जुजियो आं मोनथिबाय हो मानि थाखाय नोंसोरो आंनि ब्लग लाबाय थायो हो बेखौल' बुं बिब' फंबाय नोंसोर आंनि थाखाय मानो ब्लग लाबाय थायो नों बुजिना जुदि गियानि मानसिया बेफोरबायदि मालायनि कन्टेन्ट लाबो गाबागाव कन्टेन्ट लाबो गाबागाव ब्लग लाबो मा सोरखौबा जावसिनाय सोरखौबा रायनाय सोरखौबा हेनथेन हो आंखौ नोंसोरो सोलो नायगासिनो ना हो रावबो खारग'आ आंखौ बुंदों 2 तारिखआव थाङाबा आंसो बै रिन्दिफोरखौ आं केस होनानै दोनदों मोनथिबाय नोङो डाइरेक्ट खोथाखौ बुजिया माया दाबुं आं 2 तारिखआव थांगोन आं मा खालामनो ब्लग लाबोबावगोन आं भिडिअ लाबोबावगोन आं मोनथिबाय प्रुफखौ होनो हायाबा जेबो खालामनो हाया आंखौ मा आंबो केसखौ गेलेनो हायो मोनथिबाय आं जेरै दायानो आंनि गैया आं केसखौ आं गेलेनो बै रिन्दिफोरा पुलिसफोरखौ बायनानैहाय केस हैदोंमोन बिसिनि मा खालामहैनाय बिनि फिसाया आंजों इसिमिस गेलेनाय मा भाषा रायलायहरनाय आंनाव इटुजेट प्रुफ दङ सोर फन बुग्रामोन आरो बिनि हिनजावा गुन्दि मावनानै जायो आंनो बेजों थाफानो मोननाय बिनि गियान आखलखौ आं मोनथिजोबो बिसिनि खोथा लानानै नोङो दिनै आंखौ ब्लग लाबबाय थादों आंखौ बङाइगावनिफ्राय हरदों होनदों आंथ' बङाइगावआव आङो थाखाया सिर'सिथाय आंहा बङाइगावआव आङो फटक सुट लाहैयो थादोंमोन आङो आरो पार्लारावबो आं खामानिबो मावखाया आङो ओरैनो रिसेपसनाव थानो होननानै आंखौ सानसे लोगोआ लिंलांबाय बेयावहाय आंखौ बै रिन्दिफ्रा गावनि फिसायजों फन रायलायदों मादों होननानैहाय लोगो पार्टि लानानै थांनानै पुलिस लानानै दावराव खालामहैबाय नोंथांमोनाथ' बेखौ नुखादों आंखौ हमजादों होननानै बे समावबो बयबो आरावमोन आंथ' हमजायाखै पुलिसासो आंनो आराम सुरनि बायनानै होफैदोंमोन मोखा खोमनानै नै जाम्बि जादों आं सुरनिखौ खोमनानै लानो रोङाखै आं मिन्थिबाय आरो नेक्स्ट टाइम आंनि भिडिअ लाबोयोबा बेटा नोंनि फटक पुलिसनो दहाय दिन्थिजोब्बाय नोंनि आइडि थाइडि खोन्थाजोब्बाय बेटा नों शिलंआवबाबो खारनांगौआ बेटा नों आसामावबाबो खारनांगौ आरो नोंथ' खावब्लानिसोलै बेटा दोखो बुग्लि जानानै बिब' बिनानाव बदनाम जानानैहाय बिब' बिनानाव लागायलायनानै नोंसोर बुना खारहरजानाय नोंसोर खावब्लायाव थानो हाया दायो नोङो माबायावहाय शिलंआव नोङो खारिखर मावनानै जायो साहा हटेलाव फुरि रुटि नानानैसो नों थाखा खामायो आरो नोंना हिनजावा मैदेर बुरैया हराव ओरै ना नोरै बान्दोल लाबोनोसै ओमफ्राय ना जेव फैसा देखायसै ना लावरा गुन्दा गुन्दि रेन्दिफोर आलु नोंखौ एक्सन लाबाय आं एबार मोनथिबाय